मा मोलेले जादों केमेराया मोजां नुवाखै आंना लोगोफोर मोलेले सैनालाय मोलेले नुदों आरोना लोगोफोर मा खबर लोगोफोर माबाया फन हरना होबाय फन हरना होबाय हेलौ लोगोफोर दे फन हरदोंमोन आरोना कमेन्ट खालामदो दे कमेन्ट खालाम लोगोफोर कमेन्ट खालाम जाय जाय नायदों कमेन्ट खालाम आरोना बेनिफ्राय जाय जाय नायदों आंनि चेनेलखौ एसे माबा खालामना हो आरो फुरलाला नुदों बोरैबा नुदों दे जयेन जा जाय जाय नायदों ओमफ्राय कमेन्ट खालामखा आरोना कमेन्ट फरायनि दसे नोंसोरनि जिर' जयेन जा ससमा गानबाय आं मार गिदिरखा आंना गन्थङा नै ओमफ्राय मबाइलाव माबायाव स्क्रिनाव बेयाव मबाइलाव बिराद गुवार नुयो आरोना ओमफ्राय बारा गुवार नङा नै कमेन्ट खालाम दे नायासै रावबो आं माने फैबाङाना लाइभ बेखायनो खोमा बिदि माबा मा होनो रावबो नायाबाथाय बोरैबा मोनो आरोना नायनो लाइभ फैनो लुगैया साबसक्राइबाबो खम ना आरो बिदि फैबायबो थायाना एसे भिउबो थाङाना जोंफोरनिया बेखायनो खम जायो नायनाया सासे नायदों जाय नायदों कमेन्ट खालामलाय जादोंना जायाखै नायनो आं लाइभ होनायखौ दे मेसेज हर नायनि कमेन्ट हर जादोंना जायाखै नायनि इउटुबाव बारा नाया बेक होनानै फेसबुकआव होफिनसै र' Welcome to live chat. Remember to curtain privacy and abide by your community guidelines. Welcome to live chat. Remember to guard your privacy. Abide by your community guidelines.